हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। बे समाव मोजां खबर सफैदों पिएनआरडिनिफ्राय रिजाल्ट होबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। जायफोर एग्जाम होदोंमोन चेक खालामदो आरो बे पस्टआ मामोन आं नोंथांमोननो होगासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय। दा फै जों नायनोसै अफिसियेल वेबसाइटआव थांनानै। दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला एपिएससिआव फैनांगोन, मानोना बिनि एप्लाइआ एपिएससिआवसो जादोंमोन नालाय। दा बेयाव फैनानै नोंथांमोना नटिफिकेसन रिजाल्ट शीट डाउनलड खालामनानै लानांगोन आरो। दा बेनिफ्राय जों फैनानै गाहायाव फैथारदो। दा गाहायाव फैनानै जोङो नैबे लेटेस्ट आपडेटआव नायदो, जों बेयाव थुनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना ला, आं डिसक्रिपसनाव होदों। बेनो जाबाय सिभिलनिमोन आरो लोगोफोर, बे पस्टआ एसे गिदिर हाइ लेभेलनिमोन, इन्जिनियारफोरनिमोन सिभिलनि। नोंथांमोना जायफोर एग्जाम लिरदोंमोन पिएनआरडिआव बेनि रिजाल्टआ आउट जाबाय लोगोफोर। आरो बे एग्जामा जादोंमोन डिसेम्बराव जादोंमोन, 2020नि 6 डिसेम्बराव जादोंमोन। दा बिनि रिजाल्टआ नै गासिबो ओंखारबाय, नोंथांमोना रल नाम्बारखौ चेक खालामना लादो। दा लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ। आरो पिएनआरडिनि एग्जामा माब्ला जागोन दायो जेबो अफिसियेल नटिफिकेसन गैथ'वा। जेब्लानोखि होगोन आं नोंथांमोननो थाबैनो होनो नाजागोन मोनब्लानो आपडेटखौ। स' लोगोफोर बेनोसैमोन, नोंथांमोना जायफोर एग्जाम लिरदोंमोन पिएनआरडिआव एपिएससि एप्लाइ खालामदोंमोन, बेनो जाबाय एसिस्टेन्ट इन्जिनियार। दा पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टआव नोंथांमोना एग्जाम होदोंमोनब्ला रिजाल्टआ ओंखारजोब्बाय, नोंथांमोना चेक खालामदो आरो नोंथांमोना स्केल टेस्टनि थाखाय थांनांसिगोन उनावहाय। बेखौ उनावहाय अफिसियेल नटिफिकेसन होगोन। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ। दानिया नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। बेबायदि नोंथांमोना लेटेस्ट आपडेट जबनि नोंथांमोना मोनबाय थागोन।